চৰকাৰৰ ফালৰ পৰা আমাৰ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত ফিচাৰী ডিপাৰ্টমেণ্টত যেহেতু আপোনালোকে সকলোৱে জানে আমি প্ৰত্যেক বছৰতে বেনিফিচিয়াৰী সিলেকশ্যন কৰোঁ। যোৱা বছৰ আমি মটৰচাইকেল দিছিলোঁ। এই বছৰ আমি 4,000 মানে মাছ বেপাৰীসকলক চাইকেল উইথ আইচ বক্স দিয়াৰ কাৰণে আমি এইবাৰ SOPটিত মানে ঠিক ঠাক কৰা আছিলে। তাৰে আজি চেৰিমনিয়েল আমি মচলপুৰত মানে এই ডিষ্ট্ৰিবিউশ্যনটো চলি আছে। ইয়াৰ আমাৰ আজি বাক্সা ডিষ্ট্ৰিক্টৰ অন্তৰ্গত যি মাছ বেপাৰীসকল আছে সেই আটাইবিলাককে আজি আইচ বক্স আৰু চাইকেল দিয়া হ'ব। আৰু নহয় আমি টোটেলি 4,000 মই সেইটো বাক্সাত কিমান আছে সেইটো কথাটো অনুভৱ কৰা নাই, কিন্তু আমি টোটেলি 4,000 ডিষ্ট্ৰিবিউশ্যন হ'ব। আৰু 7 দিনৰ ভিতৰত আমাৰ চিৰাং, কোকৰাঝাৰ আৰু ওদালগুৰি এই তিনিটা ডিষ্ট্ৰিক্টতো সেই চেৰিমনিটো হ'বলৈ গৈ আছে। এই ডিপাৰ্টমেণ্টত আমি নতুন নামত এইবাৰ নতুন এটা আঁচনি লৈছোঁ যে আমাৰ হিউজ এটা মানে আমাৰ ইয়াত মাছৰ মানে পটেঞ্চিয়েল আছে। ইয়াত বহু মানুহৰে ফিচাৰী আছে, কিন্তু দানাৰ অভাৱৰ কাৰণে আৰু পোনাৰ অভাৱৰ কাৰণে তাৰমানে মাছটো প্ৰডাকশ্যন কৰিব পৰা নাই। ইয়াক মানে লক্ষ্য কৰি পেলাই এইবাৰ আমি প্ৰত্যেকটা ডিষ্ট্ৰিক্টত 5,000 কৰি মানে বেনিফিচাৰীবিলাকক মানে টোটেল 20,000 বেনিফিচাৰীক আমি এইবাৰ মাছৰ পোনা আৰু মাছৰ দানা দি পেলাই মাছ পালন কৰাটো আমি এটা তীব্ৰ এটা ভূমিকম্পৰ দৰে এটা পৰিৱেশ সৃষ্টি কৰাৰ কাৰণে আমি এইবাৰৰ মানে মে'ৰ পৰা এপ্ৰিল মাহত সেই কামটো কৰিবলৈ গৈছোঁ। এইটো আটাইতকৈ ফিচাৰী ডিপাৰ্টমেণ্টৰ ডাঙৰ এটা অপাৰেশ্যন বুলি আমি ক'ব পাৰোঁ। আৰু কি जोंबो आगोल बेफोरबायदि मोनफेराखैमोन आरो जेनेबा आगोलनि दिनाव दा नाथाय बेफोरबायदि साइकेल बक्स होदो नाथाय जोंनि थाखाय मोजां आरो बिजनेस मानसिनि थाखाय। नोंथाङा दायो ना बेफार खालामबाय दं नामा? ना बेफार खालामनो सानदों आरो जेनेबा आगोलबो खालामखायोमोन आं आगोल मोनफेराखैमोन साइकेल मोनाखै बा बाइकबो गैयामोन दा एबारसो फार्स्ट मोननाय जाबाय आरो मोजां मोनदों आरो मोननायनि थाखाय। बिटिआर सरकार मा बुंनो सानो? बिटिआर सरकारथ' बेफोरबायदि होनाय हिसाबैथ' जोंनि थाखायथ' मोजाङानो आरो मोजां सोलिबाय थाथो जाहाथे इयुनफोराव मोनबावो जों बेफोरबायदिनो खायज' मोनो अन्यनोबो थाखाय। साइकेलखौ मोननानै गोजोननाय मोनदों, खारन आं ना बेफार खालामनो खोब उसुबिदा मोनबाय दंमोन आरो ओमफ्राय आगोलबो एफा एनै खालामबोबाय थादों ना बेफारखौ, खिन्थु बेफोरबायदि सुबिदाखौ मोनाखै आरो दा बेबायदि सुबिदा मोननायखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिदिसिनो। नोंथाङा नोंथांनि बेफाराव नैबे मदद होगोन होनना नोंथाङा सानो? आंनि बेफार खालामनायाव दा बेफोर माला माने मदद होगोन आरो। दा नोंथाङा माबायदि बेफार खालामनो सानदों दा? आं बेफारा जाबाय मा मालाबा नाखौबो फानजोबनो हाया जायो, बेखायनो बरफ सरफ होनानैबाबो सानसे बा साननै लाखिनानै नाखौ आं फाननो हागोन आरो आं बिदिखौनो सानबाय दं आरो। सरकारखौ मा बुंनो? आं सरकारखौ दा जोंनि BTC सरकारनिफ्राय बे साइकेलखौ होनायनि थाखाय बा बे बक्सखौ होनायनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों आरो। नोंथाङा बबेनिफ्राय फैदों? आं जाराबारि गामिनिफ्राय फैदों। नोंथाङा सिगां बबेयाव ना बेफार खालामो? ना बेफारखौ आं मिलन बाजार, बेनिफ्राय गुदलिगाव मिलन बाजाराव खालायो, बेनिफ्राय गेजेर गेजेर दुमनि लाङो, बेनिफ्राय ना बेफार खालामनाय बेसेसो बोसोर जाबाय? आं ना बेफार खालामनायाथ' गोबां बोसोरानो जाबाय, माने बिदिनो सोलिबाय दं आरो इसे गेजेरावनो थाथ'यो, बेनिफ्राय आरो गेजेरावनो खालायफिनो, थिग बिदि जाबाय थादों आरो।